बिथांमोना आंखौ नाङा होननानै बुंदों आरो रिकल खालामनो थाखाय खावलायदों। बोरै रिकल खालामथावना जेनेबा जिहेथु खेबसे नङा खेबनै गासै स्टुडेन्टफोरखौबो लानानै खालामनाय जायो आरो बेयाव इलेक्सन कमिशनार स्टाफ टिचारफोरा गासिबो थाजोबो माने अकल आंनि टिमल' नङा अपोनेन्ट टिमनि मानसिफ्राबो थायो। गासैनिबो सिगाङाव माने देखायना होनाय जाखायो आरोना माबे रिजेक्ट जादों माबे जायाखै बेखौ गासिबो नायो। नाथाय बेखौ नायखांनायनि उनावबो बिथांमोना आरोबाव खेबसे रिकल खालामनो थिनदों। अलरेडि बे रिजाल्टआ आउट जाखांनायनि उनावबो आं बेखौ गनायना लानो हाया आरोना। नोंथांमोननि बेबायदि कलेजावहाय आकेपिसि बेफोरबायदि रिकलनि सिस्टेम दंमोन नामा? जायाखै, मालाबाबो जाफेराखैमोन। मानो होनब्ला सिगांनि बोसोरफोराव आरोना एबसुनि सापर्ट लानानै जायफोरा गेलेयो बिथांमोना देरहायोमोन। नाथाय देग्लाय आं बनसुनि सापर्ट लानानै ओंखारबाय, आं देरहाबाय, बिथांमोना जेनबाय। बैनि थाखायनो बिथांमोना बेखौ खालामनाय जादों आरो। दा नोंथाङा बेनि बेलायाव माबायदि दुखु फोरमायनो सानो? दुखुथ' आं फोरमायनो सानदों, मानो होनब्ला अन्य बोसोरफोराव बेफोरबायदि जायाखैमोन रिकल खालामनाय आरो गुबुन अपोनेन्टआबो बिथांमोना देरहानायाव बिदि रिकल खालामहोआखैमोन। नाथाय आं देरहानायाव बिथांमोना आंखौ रिकल खालामनो दाबि खालामनायलाय आं एसे दुखु फोरमायदों आरो। दा नोंथाङा जिबायदि फोरमायबाय, नोंथाङा दिनै देरहानानै बनसुखौहाय माबायदि हामलायनाय होनो सानो? आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायनायखौ बावहरो। मानो होनब्ला बिथांमोना आंनि थाखाय थैथां नाजादोंमोन आंखौ देरहाहोनायनि थाखाय। बेनिखायनो आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। दा नोंथाङा माबायदि नोङो थांखि लादों? दा नों जिबायदि दा बर' लाइमोननि गेजेराव माखासे जेनेबा सेक्रेटारि जानो हाबाय, बे दा इयुथ्स जेनेरेसन सेंग्रा सिख्ला दा फरायबाय थानायफोरखौ बिसोरनो आपग्रेडनि थाखाय नों माबायदि क्रिएटिभ आवगायनायखौ माबायदि नोङो नाजानो सानदों? मानो होनब्ला जोंनि टंला कलेजाव गोबाङावनो खोनादों जानो हानाय रिजाल्टनि सायाव लानानै गोबां दावराव दावसि जादोंमोन आरो। बेयाव थांनाय एक्सिएसआ एसेबां रेसपन्स होआसै। बेनि थाखाय आंखौ लोगोफोरा खावलायनायलाय आं ओंखारबोबाय। दायो आरो जिहेथु इउनिभारसिटिनि जेभियार आदा बिथाङा आंजों मोजां। मानो होनब्ला आंबो सानबाय आदाजों लोगो जाफानानै मोजां खामानि मावनो हागोन होननानै आं ओंखारनाय जाबाय आरो। जिहेथु बेजों लोगोसे जों नुनो मोनो बिदिनो कलेजफ्राव फैयो गोबां स्टुडेन्टफ्रा सोरबा सोरबा एडमिसन मोननो थाखाय थान जायो। बेनि बेलायाव दा नोंथाङा सासे बर' लाइमोननि जेनेबा सेक्रेटारि जानानै नोंथाङा जोंनि बर' इयुथ्सफोरनि थाखाय माबायदि सिन्था भाबना खालामदों? आं सानो जिहेथु जोंनि गासै बर' लाइमोनफोरा एडमिसन मोनजोबनांगौ। मानो होनब्ला थांनाय बोसोराव आं बयस कमन रुमनि सेक्रेटारिमोन। आं जेब्ला फार्स्ट सेममोन बै समावबो गोबाङानो एडमिसन मोनाखैमोन। मानो होनब्ला जोंनि फरायसाफोरा गोबाङानो मोनथिया, नटिसफोरखौ नाया। जिहेथु इनकाम सार्टिफिकेट मोनसे दिहुननो थांनांब्ला बिराद गोबाव लायो, सम लायो आरोना। बेफोरबायदि बेलायाव আমাৰ ছিনিয়ৰবিলাকে কৈ থাকে যে সোমকৰ বড়ো এজন ভাল মানুহ হয়। তাৰপিছত কামবিলাকো খুব ধুনীয়াকৈ কৰে, যিবিলাক ষ্টুডেণ্টবিলাকে সহায় পাব পিছলৈকে। আমি এতিয়া ফাৰ্ষ্ট চেমৰ হয়, তাৰপিছত আমিও সহায় বিচাৰিম। তেতিয়া আমি সহায় যেতিয়া পাম আৰু তাৰপিছত সেইটোৰ কাৰণে আমি ভোটটো দিলোঁ আৰু যেন আমি পিছলৈকে সহায়টো পাওঁ। লগতে বেলেগ ষ্টুডেণ্টবিলাকেও যাতে সেইখিনি সহায় পায় যিবিলাকৰ কাৰণে সিহঁতে বিচাৰে। তুমি এজন ইয়াতে ষ্টুডেণ্ট হৈ পেলাই সোমকৰ বড়োক যোনটো এতিয়া প্ৰেজেণ্টলি জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী হৈ গ'ল, তুমি ইয়াক কি অনুৰোধ কৰে যে কি ফিউচাৰত কি ধৰণৰ কাম কৰি যাবলৈ কি ৰিকুৱেষ্ট কৰে? ৰিকুৱেষ্ট ষ্টুডেণ্টবিলাকৰ যদি অসুবিধা হয় সিহঁতক যাতে চায়, সিহঁতক যাতে পেলাই নিদিয়ে। যোৱাবাৰ যিটো কৰিলে এইবাৰ যাতে সেইটো নহয়, সকলোকে সহায় কৰক। আৰু সহায় কৰিলে বাৰু নিজৰে নামটো থাকি যাব। পিছলৈকে সিহঁতৰ নেক্সট যোনে উঠিব সিহঁতো ভাল কাম কৰিব। যিটো আগৰজন যেনেকুৱা কৰে পিছৰটো সেনেকুৱাই যায়। মই বিচাৰোঁ আমাৰ সোমকৰ দাদাই ভালে কৰক আৰু পিছত যিবিলাক আহিব সেইবিলাকো যাতে ভালে কৰে, এনেকুৱাই। তোমাক লাষ্ট এটা প্ৰশ্ন কৰোঁ মই। আমি দেখা পাওঁ প্ৰত্যেক বছৰত যিটো এডমিশ্যন হয় প্ৰায় ষ্টুডেণ্টে কিছুমান চান্স নাপায় বা এডমিশ্যন নাপায়। এই ক্ষেত্ৰত সোমকৰ বড়ো আপুনি কি ৰিকুৱেষ্ট কৰে? এইটো হ'ব নালাগে। কলেজ এখনলৈ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰী পঢ়িব বুলি আহে। কিছুমানৰ ঘৰুৱা প্ৰব্লেমৰ কাৰণে দূৰলৈ যাব নোৱাৰে, যাৰ কাৰণে আমাৰ টংলা কলেজত বহুত ছাত্ৰ ছাত্ৰী আহে। সেইবিলাকক যাতে পেলাই নিদিয়ে, সিহঁতক সহায় কৰে। যিটো উদ্দেশ্য লৈ পিনে সিহঁতে কলেজলৈ আহে সেইটো যাতে পূৰণ হয়, এডমিশ্যনটো কৰে, সেইবিলাকত যাতে সহায় কৰে আমাৰ দাদাই। এইটোৱে।